Hello guys, welcome to my new video. लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोदान बरायनानै लाग्रोलायबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो नै मा होनो स्कुलाव थांनो ओंखारदों आरोना। सरासतियाव न'आव होखांबाय, बेनिफ्राय एबार आरो स्कुलाव थांसैलाय आरोना लोगोफोर। सरासतिया फुजायाव रेडि जाबाय आरोना नै थांनो। फैद' फैद' आया, फैद' आया। दा लोगोफोरखौ लोगो मोनहैनाय नङा, जा नागिरबाय थागोन। ओमफ्राय लोगो मोनहैयाबाथाय गेलेनो लोगोफोरखौ नागिरबाय थागोन आरोना लोगोफोर। बिदिबा आङो दायो थांबाय थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै स्कुल मोनफैबाय आरोना लोगोफोर। सरासतियाव नै गेट मोनबाय, नै हाबनोसै आरोना दायो। ओमफ्राय नै गेटआ साजायनाय आरोना, बेजों हाबलांसै आरोना दायो। मोनफैबाय लोगोफोर, आं हाबबाय आरोना सिं। ओमफ्राय नै लोगोफोर, खुलुमसै आरोना दायो, खुलुमनानै लाग्रोनोसै। उधर क्या है? पुष्पान्जलि हरो आरोना लोगोफोर। ए एसे स्ल' नांगौ। लेफ्टजों नङा, राइटजों। लोगोफोर, बयबो पुष्पान्जलि होबाय आरोना बयबो। ओमफ्राय जोंबो होबाय। लोङो सिब्दायानो प्रसाद जानो लाइनाव थादों आरोना। लाइन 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 ओरै थांनांगौ आरोना। नों जाया, मोननाय नङा नोङो लाइनाव थायाबा बाबा। नहीं खाना। लाइनाव थाबाय आरोना। नहीं खाना। बेयाव ओरै लाइन जानांगौ आरोना। ओमफ्राय नै पस्टार रानगासिनो दङ आरोना। ओमफ्राय जों लाइन जानानै पस्टारखौ आजावनानै लाबोबाय। ओमफ्राय नै पस्टार जाबाय आरोना बिमा फिसा। नै मोनसेया अबाव थांबाय? पस्टारखौ जाखांबाय आरोना दायो। ओमफ्राय फिसालाया गेलेनो थांबाय आरो ओइ लोगोफोरजों गेलेनो थांबाय फिसालाया। ओमफ्राय जोङो दसे गोबाव जिरायनानै ओरैहाय खिसुरि होदों नालाय, नै ओमफ्राय बेखौ जानो फैबाय आरोना। नै खिसुरि जानोसै आरोना दायो। जोङो लाइनाव थानोसैलाय आरो खिसुरि जानोबो लाइनाव थानांगौ, जा गोलावखा लाइनानो। नेबाय थानोबो हालाना लाइन जोबनायखौ, टाइमा जागोन जानो आरोना। मा होनो लाइनाव दं आरोना बयबो। नै बेयाव रानगासिनो दं आरोना, नै खिसुरि रानगासिनो दं आरोना। नै खिसुरि रानदों आरोना। ओमफ्राय ओरैहाय मानसिफ्रा जागासिनो दं आरोना, खावसे जागासिनो दं। ओमफ्राय जोंबो लाइनाव दं आरोना दायो। ओमफ्राय नै लोगोफोर, सरासतिनिफ्राय खिसुरि जाहोनानै दसे जिरायनानै ओमफ्राय नै इयाव फिसालाफ्रा गेलेनो होनो आरोना। ओमफ्राय नै इयाव गेलेग्रा दं आरो नालाय, नै गेलेदों आरोना। नै बयबो गथ'फ्रा गेलेनो इयावनो ओरै। ओमफ्राय नै गेलेबाय आरोना। नै जि गेलेखाबाय बैयावनो फोथाराव, आरो इयाव गेलेनो फैबावबाय, थांनोनो नागिरा गेलेनानैनो। ओमफ्राय गेलेबाय आरोना नै। गेलेगासिनो गथ'फ्राबो, फैगासिनो आरोना मानसिफ्राबो। नै गेलेबाय आरोना। नै जों गाखोलांनानै आरो जेनेबा हाबग्रा गेलेग्रायानो एकदमबारे जि गेलेखाबायहाय गथ' माखाया। फिसालायाबो गोजौआव दंहैयो आरोना, लोगोफोरजों गेलेगासिनो। आरो गाखोना गेलेदों, गाखोनो गियो। मा गियो? मानो मा? आं लोगोआ गाखोलांबाय हनै र' दे लासै लासै गाखोदो दे। गिखायो बिनाला। दे गाखो दे, दे गाखो। उठो, जाओ जाओ, दे उठो, धीरे धीरे। मोदोम आयो आरो जों ओरै हाबलांबावगोन नै जोंनि गला आरो ना हाबलांदो बाबा। ओरै जों दुद्रुहैसिगोन आरो ना नै ओरैहाय दुद्रुहैसिगोन। ओमफ्राय जोङो नै लोगोफोर गेलेना फैबाय आरोना, जि गेलेबाय, गेलेनानैनो फैनो नागिरा आरो ना फिसालाया। ओमफ्राय दायो जोङो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर, थांनोसै आरो ना। दा दायो थांबाय थानोसै लोगोफोर। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन।